खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमुलगुरिनि माखासे गामिफोरा दासिमबो भट होनो मोनाखै नंगौ लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमुलगुरिनि माखासे गामिफोरा बिटिआरनि सार्वे लिस्टआव फैबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि लिस्टआव फैनाय माखासे गामिनि सुबुंफोरा दासिमबो भट होनो मोनाखै बिटिआरनि थांखि बिथांखि जाति हारि थामोनथानि थाखाय बिटिआरखौ जों बराय होना सिमुलगुरिनि माखासे गामिनि सुबुंफोरा फोरमायो बिनि अनगायैबो बिथांमोना खावलायबावदि जोंनि माखासे थालांनाय बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय एबा माखासे जौगानाय खामानि मावनांगौखौ लानानै दा जायफोर गामिया जानो गोनां बिसायख'थियाव भट होनो मोनगोन बैफोर गामिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना देरहासार खालामनांगौ बेखौ खावलायदों बिटिआरआव दानि जानो गोनां बिसायख'थियाव भट होनो मोनै सिमुलगुरि गामिनि माखासे भट होनो मोनै रायजो राजाफोरा सिमुलगुरि एरियानि जि गामिफोरा दायो बिटिआर गभर्नमेन्टनि सिङाव जि गामि सोसनजानाय सार्भे लिस्टआव सफैदो बेखिनि गामिया दायो जोङो बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों भट होनो मोननाय जायाखै नाथाय माखासे गामिफोरा दायो सोसनजानानै भट होनो मोनथाय मोनदों जाहाथे जोंनि बे सिमुलगुरि एरियायाव 9 गामि जि बिटिआर गामि सोसनजानायाव हाबसन जादों जाहाथे फैबाय थानाय गोदान गभर्नमेन्ट दानानै बा जाय 5 बोसोर सालायलांबाय थानाय प्रमद बर' सारमोननि इउपिपिएल सरकारानो जाहाथे मोजाङै देरहानानै बा रायजोफोरा गासै जाय गामिफोरा सोसनजादों बिथांमोना जाहाथे भट होनानै देरहाहोनानै बे फैबाय थानाय गभर्नमेन्टखौ जाहाथे दाफिननो हायो बेखौनो जोंनि सिमुलगुरिनि जानानै आङो गुरै खावलायनाय जाबाय जोङो दा जिहेतु सालायलांनाय प्रमद बर' सारमोननि दोलो इउपिपिएल सरकारखौनो जोङो सापर्ट होनांगोन मानो होनबा बिथांमोनानो जोंनि बे गामि सोसननाय खामानिफोरखौ मावफुंदों आरो बे प्रमद बर' सार दैदेननाय सरकार नङामोनब्ला जोंनि बे दा गामि सोसननाय बा गामि बारायनाया दिनैसिम जोंनि बे सिमुलगुरि बा आलुपारा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुर आलुपारासिम सफैबाय जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव गोबां भट मोननानै देरहानानै जाहाथे बे गामि सोसननाय खामानियाव जाहाथे रायजोफोरा मदद होनानै जोंनि बे सिमुलगुरिखौबो सोसननायाव मदद होगोन होननानै खावलायनाय जाबाय।